खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मोसाहारि कक्राझार CIT आव वर्कशप अन लैंग्वेज एंड हेरिटेज डिजिटल आर्चिविंग इउजिंग मुकुरटु हाबाफारि खुंफुंदों। कक्राझार सहरनि साखाथियाव थानाय कक्राझार CIT नि BKB नब्लाङाव सेन्टार फर लिंगुइस्टिक्स एंड कालचारेल स्टाडिज अंडर द डिपार्टमेंट ऑफ ह्यूमैनिटीज एंड सोशल साइंस CIT कक्राझार आरो नेटिवर्स इंस्टीट्यूट ऑफ बडोलॉजीनि बानजायनायाव दिनै वर्कशप अन लैंग्वेज एंड हेरिटेज डिजिटल आर्चिविंग इउजिंग मुकुरटु हाबाफारि खुंफुंदों। बे वर्कशप अन लैंग्वेज एंड हेरिटेज डिजिटल आर्चिविंग इउजिंग मुकुरटु हाबाफारिखौ 3 आरो 4 साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंनाय जादों। बे हाबाफारियाव USA नि यूनिवर्सिटी ऑफ नॉर्थ टेक्सास फेसिलिटेटर प्रोफेसर क्रिस्टिना वजना बाहागो लानानै मुकुरटु एपनि बारै फोरोंथाय होयो। आरो बे हाबाफारियावनो कक्राझार हिनजावसा फरायसालिमानि गोरायुं आरो लोगोसे नेटिवर्स इंस्टीट्यूट ऑफ बडोलॉजीनि आफादगिरि डॉक्टर आदाराम बसुमतारी, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डॉक्टर शरद नार्जारी आरो माखासे फोरोंगिरिफोर आरो फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लादों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै डॉक्टर आदाराम बसुमतारीया मा फोरमायखो फै जों आबुङै खोनासंना लानि। बेयो मोनसे वर्कशप मुकुरटु एप्स बाहायनानै हारिमु आरो राव बेखौ दोनथुमनायनि मोनसे एप्स एबा हाबाफारि। आमेरिकानि नर्थ टेक्सास यूनिवर्सिटीनिफ्राय नुजाफैनाय क्रिस्टिना वासन बिथाङा मुकुरटु एप्सखौ बाहायनानै लैंग्वेज एंड कालचारखौ प्रिजार्भ खालामनायनि गियानखौ बिथाङा रोंगौ आरो बेखौनो बिथाङा फोरोंनो जोंनि बे जायगायाव सफैदों। बिथांखौ कक्राझार CIT नि ह्यूमैनिटीज डिपार्टमेंटजों आरो जोंनि NIV नेटिवर्स इंस्टीट्यूट ऑफ बडोलॉजीनि गेजेरजों बानजायनाय दिनै 3 आरो गाबोन 4 एप्रिलनि साननैनि हाबाफारियाव मुकुरटु एप्सनि गेजेरजों कालचार एंड लैंग्वेजखौ बोरै प्रिजार्भ खालामनाय जायो, बोरै बोनथुमनाय जायो, बिनि लंजिभिटिया बेसेबां दङ, बिनि क्रिएटिविटिया बेसेबां दङ आरो बिनि इम्परटेन्सआ बेसेबां दङ बिनि सोमोन्दै फोरोंनाय जागोन। बेयो मोनसे मोजां हाबाफारि होननानै आं मिथिगौ। बेनिखायनो जोङो NIV-आ बेनि मोनसे अर्गेनाइजिं पार्ट जानानै जोङो बाहागो लाफादों। आं आसा खालामो बेयाव बाहागो लानाय एबा सोलोंनो फैनाय फरायसाफ्रा बेनि मोजां गियानखौ सोलोंगोन आरो इयुनाव गावनि केरियार आरो प्रोफेशन दानायावहाय मोजाङै बाहायगोन आरो फरायसाफ्रा सोलोंनो फैनाय सोलोंसाफ्रा बेनि मोजां गियान लानानै खामानियाव बाहायोब्ला जोंनि हारिनि राव थुनलाइ आरो हारिमु माने जोंहा मा सम्पति दं, हारि हिसाबै जा सम्पति दं, जा धोन दौलत दं, बिसोर गासैबो बे माबायावहाय मुकुरटु एप्सआवहाय जमा जाजोबगोन आरो दिन थांब्लाबो माब्लाबाबो दिन सोलायब्लाबो बेयो गोमानाय नङा। बेवहाय डिजिटेलाइज आर्काइभ जानानै थासिगोन। बेयो जोंनि गिदिर मोनसे सम्पति जानो थांगासिनो दं। मोनसे गोजोनथाव खौरां। कारिगावनि माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। कक्राझार जिल्लानि कारिगाव माइगंपुरी गामिनि माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुला HS फार्स्ट इयारनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय आरो फर्म बिलाइनाया सोलिगासिनो दं। बे माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रीमनि थाखाय इंलिश, बड' एबा MIL इकोनॉमिक्स, एजुकेशन, एडवांस बड', हिस्ट्री, पलिटिकल साइंस आरो अल्टी इंलिश गासैबो आयदाखौ मोननो हागोन। आरो बे माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' मोन्नैबो बिजों थागोन। लोगोसे बे फरायसालियाव हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि फेसिलिटिबो दं। नोंथाङा जुदि नोंथांनि गथ'खौ HS फार्स्ट इयारनि थाखाय गोदान मुं थिसननो सानदों अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो बे माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव बेसेन होनाङा जासे मुं थिसनहैदो। आबुङै मिथिनो थाखाय 8011394710 एबा 8133845456 नङाब्ला 7638023455 नैबे जानबुं नाम्बाराव फन खालामना खौरां लाहरनो हागोन।